खुलुमबाय जतनो आं LAIRWK Production नि खरगसा मेम्बार रबिन्द्र बर्मा पुलानो चुंचिनि जत मेम्बार रंनि मुं खोनायनाय तो हाय खुलुमबाय आं बुं रबिन्द्र बर्मा हाय खुलुमबाय जतनो आं मुं राहुल देवबर्मा हाय खुलुमबाय जतनो आं बुं बिरबल देवबर्मा खुलुमबाय जतनो आं मुं बर देवबर्मा खुलुमबाय जतनो आं मुं अजय देवबर्मा खुलुमबाय जतनो आं बुं मुं तमाम देवबर्मा खुलुमबाय जतनो आं मुं ममिका देवबर्मा हायके जों आबो कटानसुले प्रग्रामनि LAIRWK Production होननाय जों मोटिवेशनल भिडिअ दालायनाय दा जोंनि कमिउनिकेशन थांनायफोरनो 70% जों मोटिवेशनल भिडिअ दालाय नर्सरी चैनल कटालबा आंनि बागै चैनल नो एके शेयर खाले दी सपोर्ट खाले दी और हाँ आने वाले हर किसी वीडियो में आप लोगों को हिंदी का सबटाइटल मिल जाएगा ताकि बाहर की ऑडियंसों को कोई प्रॉब्लम ना हो। बहुत बहुत धन्यवाद। ते फाइ थागो चिम चैनल नो लाइक शेयर एंड सब्सक्राइब करें जतनो हम बाय।